खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनिनो लाइमुथि हालामाव दुखुथिया गंसे नखर फनिन बसुमतारीनि नखर जायनि फिसालाया गोलाव सम आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय एनडिएफबि आफादाव थानानै सोमावसारबोदोंमोन बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ एनआइए केस नांनानै दा मोनसे दुखुनांथाव खौराङा बेनो बिफाया बैसो जानानै बावैसो साननिफ्राय बिसनायाव गोग्लैनानै दंखायोसैमोन दा बिथांनि मोखांखौ नायनो अदेबानो बिफाया फिसाज्लानि मोखांखौ नायनो आरो फिसाज्लाया बिफानि मोखांखौ नायनो हाबिला थानाय बे जालांबाय दा बे फनिन बसुमतारी जाय जोंनि बर'नि बोगदाद जोहोलाव केशब बसुमतारीनि बिफा बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय दा बे रुंसारि जानायनि सिथ्लायाव आं दंफैयो बेबायदि आं दिनै एसे मिन्थिनानै लानो नाजासिगोन बे फनिन बसुमतारीनिनो फंबाय दिनै नोंथांनि बिदाया गावनि फिसाज्ला जाय आफादाव थानानै गोलाव सम सोमावसारबोनायनि उनावहाय दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिफानि मोखांखौ नुलाङाखिसै रुंसारि जालांबाय नैबे दुखुनि समावहाय मा फोरमायगोन सिगां नोंथांनिसिम साबायखर थाबाय दुखुआथ' जोबोद फोरमायनो गोनां मानोना आंनि बियादै बे केशब बसुमतारी बियो हादोरनि थाखाय एबा बर' जाथिनि थाखाय बियो गावनि न'खरखौ गारनानैब्लाबो बियो जाथिनि थाखाय नांदोंमोन दा मा खालामनो जोबथेसालियाव जोबजानानै दङ दिनै बिनि जोबथेसालियाव जोबजानानै थानायनि थाखायनो बिनि बिफा आंनि बिदा जाया बियो दिनैनि दिनाव बे बुहुमनिफ्राय गोमोरलांबाय जाथिनि थाखाय नांनायनि थाखायनो दिनै बियो गावनि बिफानि मोखांखौ नुनो मोनाखिसै बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाबाय दा बे न'खरनि थाखाय रावबो गैया बेनिखायनो बे न'खर आरो गासै मानसिनि थाखाय माने बेखौ जों साननानै नायोब्ला जोबोद दुखुनि बाथ्रा होननानै जों मिथिनो मोनो आरो बा जों साननाय जादों दिनै आं नैबे दुखुनि समाव बांद्राय खोथाखौ सोंनो सानाखिसै बेबायदिनो आं आरोबाव नैबे फनिन बसुमतारी बे मादैनिफ्रायबो एसे मिथिनो नाजागोन दिनै जाय केशब बसुमतारी नोंनि फिसाज्ला बिथाङा जोबथेसालियाव दङ फारसेथिङै बिहा साथाम उन्दैफोर दं बेखौ फरायनाय बेलायावहायबो जोबोद जेंनानि गेजेरजों न'खर दैदेनबोनांगौ जादों दिनै नोंनि फिसाया बे बुहुमखौ नागारलांबाय दा नैबे दुखुनि समावहाय मा फोरमायगोन बे समावहाय दिनै आंहा दुखुथिया न'खर दिनै आंनि फिसाया 2015निफ्राय लानानै दिनै बे 2025 मायथाइसिम दिनैसिमबो जेल खानायाव दं दिनै 11 बोसोराव हाबबाय आंनि फिसाया दिनै उन्दै उन्दै फिसाफोर दंमोन बेखौ नागारनानै दिनै गोबाव सम जेल खानायाव दुखु आरो दाहाजों गेब्लेनो दं दिनै आरो जाय बे बिफाया दिनै थैनानै थांबाय बिफाया फिसाखौ दिनै नायनो होननानै हांख्रायनानै दिनै थैनानै थांबाय दुखु आरो दाहाफोरजों मोखां नुवाखिसै फिसायाबो बिफाखौ नायनो होननानै सानब्लाबो दिनै फैनो मोनाखिसै बेबायदि अबस्था जानानै थाबाय दिनै गोबां दुखुथिया न'खर थाखा फैसा गैया बेबायदिनो फिसाया बिफाखौ नायनो फैनो थाखाय सेस्था खालामबाय थादोंमोन आरो बिफायाबो दिनै फिसाखौ नायनो होननानै हांख्रायनानै थैनांबाय दिनै बेबायदिनो गोसोआव दुखु दाहा हांमा लानानै बे बुहुमनिफ्राय दिनै रुंसारि जानानै थांबाय दिनै जोंनि न'खरनि गारजेन आरो आंहा दिनै साथाम फिसौफोर दं बे फिसौफ्रा उन्दै उन्दै समनिफ्राय आं बे फिसौफोरखौ दुखु आरो खस्थ' लानानै खांबोबाय आरो फेदेरबोबाय फोरोंबोबाय दिनै बे फिसौफ्रा गोबां दुखु आरो दाहा दं बिफाखौ आं माब्ला लोगो मोननो हागोन होननानै बिफानि थाखायबो दाहा दं दिनै बिमा दंब्लाबो बिमाया दिनै नेवसिलांबाय दिनै गावनि फिसाय जेल खानायाव थानायखौबो दिनै नेवसिदों दिनै आंहा साथाम फिसौफोरनि फरायनायाव फोरोंनायाव जाहोनायाव गोबां खस्थ' आरोबाव आंहा दिनै जे लास्ट फिसौ गदायसिन फिसौला बियो थारैनो समनि रादाब नायगिरि नोंथांमोना बुजिनानै मोनदों जानांगौ जाय नैबे बिमा गावनि फिसाया दिनैहाय नागारलांबाय आरो जोनोमगिरि फिसाज्लाया हारिनि नामाव गोलाव सम आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायनि उनाव 10 बोसोर हमनानै
गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दासिम जोबजानानै दङ 11 बोसोराव आगान होबाय दा दुखुनांथाव बाथ्राया बे नैबे मादैया फोरमायनो नाजादों मा फिसाया जेलाव थानायनि उनाव बे मादैनि बिहामजोआ साथाम उन्दै उन्दै गावनि जोनोमगिरि उन्दै उन्दै फिसाफोरखौहाय नागारनानै गुबुन संसार जादों बे बाथ्राखौ फोरमायनो थांदों दा बे साथाम फिसौ आरो जाय बैसोगोरा गावनि फिसाय नै दिनै जिउ जोबजासिम बे खांबोनांगौ जादों फारसेथिङै फिसाज्लानि दुखु दा बे दुखुनि समाव आं गोबां खोथा बुंनो सानाखै जों बिदिनो सम आरो थासारिखौ नायनानै नैबे न'खरनि जानानै जों बा बे न'खरनि बागै जों गुवारै फोरमायबावनो नाजागोन दिनै आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों